खुलुमबाय दिनै सानसेनि रादाबखौ फरायदों आं उदांस्रि मोसाहारि। दिनैनि गिबि सिरिनि सानसेनि रादाबफोरा जाबाय फारियै रुनिकाटा रेन्जनि सिङाव थानाय थाइखाजरा सालगुनाय गामियाव एसएसबी आरो रुनिकाटा रेन्ज बेंटल बिट देवस्रि बिट आरो सान्तिपुर बिट मावख'नि हाग्रा रैखाथि बिफाननि सरकारि मावसुमाफोरा जथायै गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों गोबां बिबांनि बेसेन गोसा काट दंफां हमनो हादों। दुलाराय मुलुगजों लोगोसे क'क्राझारावबो जगन्नाथ रड यात्रा खुंफुंदों आरो बि भवनाव जगन्नाथनि रड यात्राखौ बिटिआरनि सावस्रि बिफाननि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे आरो बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मआ क'क्राझारनिफ्राय शान्तिनगराव सार्वजनिक दुर्गाबारिनिफ्राय बेखेवदोंमोन। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय दावागुरि जयगनाथपुरी धामनिफ्राय माहिरबारि श्रीरामपुरसिम रड यात्रा फोरबोखौ फालिदों आरो बे रड यात्रा फोरबो फालिनाय हाबाफारियाव रड यात्रा उत्सव आफादनि बोसोनगिरि बिनेश नार्जारि, आफादगिरि समरेन्द्र मुसाहारि आरो नेहाथारि असीम कुमार साहा आरो मोन्नैबो थावनिनिफ्राय सा 30 सोद्रोमाजों दाजानाय आफादा बे रड यात्रा फोरबोखौ खुंफुंदोंमोन। बेरगाव जिल्ला गेलेमु आफादनि बानजायनायाव सुपार लीग जोलुर बादायनाया दिनैनिफ्राय जागायबाय। दिनै डिमाकुसि जेम्स बेंगा गेलेग्रा फोथाराव ओनसोलनि सासे गोख्रों बारग' जोलुर गेलेगिरि बिन'द बसुमतारिया बे लीग गेलेनायखौ बेखेवना होदों। कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि लोगो गाहाय नेहाथारि बुंथिगिरि आरो जिल्ला फरायसा आफादनि सासे गोख्रों दैदेनगिरि सुरेश बसुमतारिनि रुंसारि जानायाव कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। दिनै सानसेनि रादाबफोरा एसेनोसै, गोजोन्थों। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।